हेलो एभ्रिवान बरायबाय बयखौबो ओरैबायदि अखा आरोना जोंनिथिंजायबो बहुत अखा हागासिनो दङ ओमफ्राय सोरनिजों माबायदि दैबाना जाखो एसे कमेन्ट बक्सफ्राव कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय जोंनिथिंजायबो बहुत अखा हागासिनो दङ ओमफ्राय दायो आङो एसे गुवाहाटि थांनो नागिरदों आरोना फिसा खामानि दङ ओमफ्राय लोगोफोरबो दङ नै ओमफ्राय नोंथांमोनाबो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन आरोखि फिसा खामानिनि थाखाय आङो थांनो नागिरदों दायो जोङो सरायघाट दलां मोनफैबाय नै नायनानै लादो मोननैसोयानो आरोना फ्रायहिन मोनबायानो होनजासै दा नै सरायघाट दलां मोनबाय आरोना ब्रह्मपुत्र दैखौ बोनाय सरायघाट दलां दैया एसे देरदों आरोना बेबायदि आरो बुरलुंबुथुर दैयाबो ओरैबायदि देरदोंना नै रुगुंखौ नुहुरलायाखै आरोना ओरैबायदि देरदों ओमफ्राय लन्सा हनै खारलांगासिनो दं आरोना नै वाव जाहाजा खारलांगासिनो दं आरो होस अयथासार देरदों दैया हालुं हाथुंनो दा मथा मथि गुवाहाटियाव अखा गैया आरो थेवबो माने नै बुरलुंबुथुर दैया ओरैबायदि देरदों नै गुवाहाटियाव फैबाथाय बेबायदि बहुद ट्राफिक जाम जायो आरोना नै ओरैबायदि ट्राफिक जाम नै दायो गारि के गारि बारनो थान जायो आरो माने बेयाव लामाया फिसा जादों नालाय दा बेखायनो बहुद ट्राफिक जाम आरो फाइनालि बिराजा आदाखौ लोगो मोनबाय आङो साइन्स मिउजियामाव आरोना ओमफ्राय ओरैनो जास्ट टाइम पास आंबो नैबे आदानावसो आलासि जाफैदों आरोना थारमाने जोंनि चिरां बाक्सा क'क्राझार ओरैबायदि अखा दा गुवाहाटियाव फैनानै ओरैबायदि साइदुं दुंखावनायसो नुफैबाय आरो आङो दा माखासे बर'फोरनि माबाफ्राव ससियेल मिडियायाव नुनानै माने होजोंबो अखाया गारथ'बायनो आरो औ ओमफ्राय दा आदाया नेक्स्ट टाइम जोंनाव थांनांगोन खेबसे थांदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि जोंनावहाय जेबो मोनजाबोस्लाबनाय जायाखै नेक्स्ट टाइम थांफिननांगोन आरो आदाया ओमफ्राय दा आदानि चेनेलाथ' बयबो मिथिखाबाय बिराजा सोरबाफोर आंनि फल'वार्सफ्रा नुसनाखैब्ला डाइरेक्ट बिराजा पिकआप खालामहैनो हागोन आरो ओमफ्राय गोजोननाय थाबाय आदाखौ लोगो मोननानै ओमफ्राय आदाया आंनो उल्थासो साहा लोंनो मानि खरस हरबावनाय जाबाय आरोखि दा थेंक इउसै आदानिसिम गोजोननाय थाबाय दे नायदो नै लोगोफोर ओरैबायदि साइदुं दुंदों आरोना गुवाहाटियावहाय ओमफ्राय जोंनिथिंजाय ओरैबायदि अखा हादों फाग्लासो न' बां गासैबो लोमसावजोबदों आरोना जोंनिजों ओमफ्राय गुवाहाटियाव नायदो नै ओरैबायदि साइदुं आरो नै दा एसे बेरायलाबायगासिनो दङ आङो ओमफ्राय फिसा खामानिनि थाखाय फैदों आङो उनावहाय नोंथांमोननो खोन्थानाय जागोन आं जोंनि चिरां क'क्राझार बाक्सा डिस्ट्रिक्टजों ओरैबायदि अखा हादों ओमफ्राय नै गुवाहाटियाव नायदो माबायदि साइदुं गोसा आरोना नै ओरैबायदि फिखुं बेदलाबलायनायनि दुंदों साइदुङा नै नायनानै लादो होस वाव वाव जा गरम नै ओरैबायदि साइदुं ओमफ्राय जोंनिथिंजाय दैबाना न' गंफ्रोमबो लोमसावजोबलायनाय आरो ओमफ्राय जोंनिथिं ओरैबायदि अखा हागासिनोखा दासिमावबो ओमफ्राय नै गुवाहाटियाव नायदो माबायदि साइदुं आरो नै अखा थबसेबो गैया आरोना नै नायनानै लादो